गथ'आ सिखौनो बोखारनानै लाना फैबाय उन्दुनाया सनालिखौ ओंखाम जानानै होननानै आया भगबान बिदिसो सिखौनो लाना गुड मर्निं होनदों बयखौबो नुदों मायदि लाना फैयो नुदों लोगोफोर हाय लोगोफोर गुड मर्निं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' दायो जोङो सनालिखौहाय स्कुलाव दोननानै फैदों आरोना लोगोफोर स' बानायलांबाय सनालिनि स्कुलसिम सनालिनि स्कुलखौहाय होमबा लोगोफोर फैफादो जोंजों लोगोसे सनालि सनालि रायलायबावा सनालिया सनालि स्कुलाव दुस्टाइम दा खालामबाय दे ओमफ्राय केकखौ जाहैदो दे दा स्कुलाव दे औ दे सनालि सनालिया हाजोआ ओरैजायनि माइखौ हाखांजोब्बाय मालाय नैबे ससेखौ ओरैजाय दंबावो आरो गय बागान मालाय नै गय बागान माबा दिनै सिरि मोनथारदों हा मानोथो गाबनांगौ स्कुलाव नों गाबगोन नामा हा गाबा दा गाबनाङा ना गुदगालखाना गुदगालाबा गाबो नामा सोरबा गाबबाथाय बेट गास होनदों माथो गुदगालखा सनालिया दाहाय दादा लांफैगोन ना सोर लांफैनांगौ बेखौनो स्कुलनिफ्राय दादा दे दादा लांफैगोन ना अमा खि मोनामदों नै बेयावहाय माबा सनालिमोननि स्कुलनि माबा आरो बियो मा होनो गिर्जा बेयाव न' गोदान लुबावसिगोन दा चलो लोगोफोर स्कुल मोनफैबायनो लोगोफोर स्कुल मोनफैबाय याहु होनलायो मालाय सनालिया दायो जों सनालिखौ स्कुलाव दोननानै फैबाय ओमफ्राय बिनिफ्राय जोङो बाजाराव थांसिगोन आरोखि ना बे नुनाय बे बाउन्डारि सिङावहाय माने मेजिस्ट्रेट थायो आरोना SDPO थायो स' लोगोफोर नायलांदो नै बियो जाहैबाय मेन कर्ट आरोना लोगोफोर जोंनि गसाइगावनि सब खामानियावनो जाजोबो आरोना लोगोफोर माने दस्रा गोजानाव थांनाङा बेयावनो गोजाजोब दखानफोरा मोजां सेल जायो दा मेरला दखान जाजोब्बाय आगोल बेफोर गैयामोन आरोना दा डेभेलप जाजोब्बायना माबा देनांहाय हस्पिटालखौ ओरैजायसो लाबोगोन होनदोंमोन ना हस्पिटाल लायनो माबाखौहाय स्टेट बेंकखौ बिथिंजायसो लाबोगोन होनदों लोगोफोर देनांहाय माने जोंना स्टेट बेंकआ ओरैजायसो दं नालाय एकदम सारियालि बारनानैहाय बे आब'आबो होनदों ना आब'खौ नुगोन खोमा ओरैजाय माइखौ हाजोब्बाय जोंनि बांसिनानो मोनबाय गोथांद्रायाव मोननायखाय हाबाय आरो दा लोगोफोर होबा दा बाजाराव थांसै गसाइगाव मार्केट नै पुरा भिर औ दिनै सुनिबार ना हाथाय दिन दामासो माबायदिसो बैयाव लानोसै बै राइट साइडनियाव नैबाव लासै दे बै बोरायनो लानोसै इयाव लाबाय थाखायो नैबे राइट साइडनियाव 40 टाका केजि गसा गसानि गोसोआव गैला দিয়া দে এগুলো বেশি কোনটা ভালোই না দিয়া দে একটা তাও কুসা নাই পুরা বাজারানো ভিড়টানে
नांजाबनानै दोनबाय नो होमबाबो नांजाबनानै दोनबाय बोरमा मानसि नङा माथो आं नायगासिनो दङ जेबो होनाखै आं दासो दोननानै थांदों आंनि बाइक नुनांगौ मानसि गैयासो दोनजोबो लामा गेजेरावसो दोननांगौमोन आं बे गारिखौनो कमन सेन्स गैयाब्रा बेफोरबायदि मानसिना कमन सेन्स हाब मार्केटआ पुरा आंना मैगं दंखायोहाय लाङा आङो रानजोबोसो जाथ'नो हाया हारसिंना जाथ'नो हाया better izin habis apa kan banyak ya coba Umar gila आंनो बै मोदोम गोनांखौ हरदो दे आफा औ बिसोरखौहाय नैबेनिसो हरबाय आं बेखौ लानोसो नागिरदोंमोन आंनो आधा केजि हर एसे मोदोम गोनांखौ हर औ बेखौनो हरदो Tony sorbaw. Godaana horde. Umen gidi-giditarno. Lokal मैगं मोनो बेदर लाफैबाय आरो ना आङो लोगोफोर ओमफ्राय बोराया नेगासिनो दं आंखौ थांफिनसै जोङो होदो होमबा लोगोफोर थफादो दिनै मा जादों? गथ'आ खारनायबो नुवाखै ओमफ्राय बिमाया गथ'खौसो बुलायबावो गारियाव माथो हगारनांगौ जाखो नोङो गाखांबानो जायोना गथ'खौसो बुलायबावो गोदावसो बयनिबो खोनासंनो हिनजावा होनजाबायना दा गेदेरफ्रानो मा जायो लेन्डिस दिनै बाजार दिन ना बिहिथार मानो उन्दैफोरखौ बिदि हगारलाबायनांगौ दे मानो बुंनांगौ जाखो जेनेबा मानसियालाय माथो मिन्थिगौ जेनेबा ओरै भिर दं नालाय डाइरेक्ट खारबाय खारनानैनो बिदि जाहैबाय ओमफ्राय चलो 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 लाखियाखै दां पुरा ट्राफिक जाखायो ओरैजाय खालि गोजा नायदो नै ओमफ्राय ओरैजाय मानसियानो गैया बैयावल' जेराव मार्केट जादों नैयाव बर' हिन्जावफ्रा सि फानो आरोना नै दख'ना साद्रि ब्लाउस फानो बेथ' आरामसे खोनासंनो हायो आंनिफ्राय नावा थांनो होदो माखासे নিজের দোষ বাচ্চাকে শুনবো আরে নিজের দোষটা দেখো না এই জিনিস সোনালি বাড়ি যাবে না সোনালি কিছু পারছো না बै नोंसोर दतमायाव ना मायाव बारस' होनदों आं गैयामोन ना आरो गथ'आथ' बारस'नो बिराद ओरै बिमामोनजों दंमोन नालाय ओरै जिङाव फैदोंल' ना बाइकआव फैदोंना बाइकआव फैदों बाजार दिना दिनै बिहु जाखायो गाबबायना उन्दैया दाना नैबे स्टेट बेंकखौनो हजों लांनो नागिरदों आरोना लोगोफोर बांद्राय खरा नाङाखैना फैनानै बिदियाव नांफैदों जेनेबा हाबैबाय नालाय डाइरेक्ट बाइकआ लाखिखादों नालाय नायावसो डाइरेक्ट थाव आयै फिसालाय गोदाव सोरावनो
न'आव थांनानै आरो फैबावगोनसो गाला सिसि जाबाय ना सिसि जाबाय ना न'आव आरो फैबावगोन नङा ना दखान खुलिसो बिथाङा आरो सफैबाय हे কি বাইর হলো রে মেলা দিন থাকলাম রে তোর বাকি নিয়া ওই ঘরে না ছিল পালাইছিল এক সপ্তাহ পরে আসলো পুরা না নে পয়সা দাও বাকি নে ওইটা তো দি করেছি আরে নে পয়সা গিয়া সাঙ্গাছিনো শুনদা এই জিগের নাটটা কিন্তু লাগাই দেন রে এই যে এটা ওভারটা দেখ এই নাটটা তো কি আমিও লাগাই দিতে এটা আফসারে মানে লাগলে ফের আমি দিন করে অফিস নয় নাটটা কিসের বলে কিন্তু টাইম তো মিললো না যা গেছে রেগুলার ভাড়া বাগিছেন লাগাইছি बिथाङा मेकानिकबो आरो इउटुबारबो दखानानो बेनो A few moments later फार्म सोनो नागिरदों नै फार्म चेक खालामनो बेसेबां दं नायग्रोसै ना जिरोसो फार्मानो जिर'सोनो फार्मानो गैया जिर'सोनि खोमादो मैयाबो बेखायनो बाखुदावबाय थादों नानिखौ दोनलांनायाव नों फार्म गैया नों खोन्थाखादों ना बेखायनो आं जेबो होनाखै फार्म सोबासो मोजां मोनो गाखोनोबो आरामनो स्लिम स्लिम संग्राय नुहरदों आं संग्राय लानायनि लोगोफोर दाना संग्रायानो जिजोब्बाय संग्राया बेसेबां बिसोरो 270 नानि ना नैबे खम बे 220 जोरनायालाय बेसे साबसिन जोरो नैबेलायनि हालायखौ एसे बारा गिदिरखौ बा जाया फिसाबासो मोजां आरो बेनि फिसासिन दं दामा खम बे बेसेबां फिसा नायनो हरलाय आंसो दावखागोन बारा गिदिरबा मोजां जाया जागोन फिनिशिं नङा नानि माइरं हाबो नांला दे बेखौ नांला आंबो मोजां बे बेसेबां होदों बे 220 नोंसोरो माइरं हाबो 200 बेखौ 10 थाखा बदल बेखौ जाबाय दे दोनथ' बेसेबां खमायगोन ओमफ्राय खमायबा 200 लागोन नानि बेखौ एसे खमायबावदोब्रा 20 थाखासो एकदम बिदिनो खम हादों 100 लादो नै दा सोलायखा 90 लादो दे होमबालाय दे बेखौ खानानै हरदो 90 लादो 190 हागोन दे 10 थाखाल'खौलाय आंनाबो खाफामनांगोनदां एसे नङा बे आलायग्रा होनदों नोंना आलायग्रा आंनो आलायग्राल' होनानै होदो ना 200 लागोन नानि बे आंनि नङा 90 लादो दा तारमाने आं मोनसे खबाया 180 थाखा जाबाय सारि संग्राय लाबाय नै लोगोफोर लाबाय संग्रायखौ 200 थाखा लाथारबाय खमायथारासै था जाबाय संग्रायानो जिजोबथारबायमोन आंना थ' होमबा लोगोफोर न'आव थांग्रोनोसै 2000 years later नै लोगोफोर आरामसे सुना लाबाय एबार संनोसै